बुजायना नांगौबा मानो खोमा रिंलायनाय बुयो स' लोगोफोर फिन खनसे गुड बड'लेण्ड चेनेलाव बरायबाय लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो आरो भाइराल भिडिअनि सायाव भिडिअखौ सावरायनो थाखाय बा भिडिअ शेयार खालामनो थाखाय नोंथांमोननि खाथियाव भिडिअखौ लाबोनाय जालायबाय लोगोफोर आं बे मैयानि दिनावसो बे दुखुनांथावना माखासे जाथाय जाय गावनि जिउखौ फोजोबना लानाय बेखौ नोंथांमोननो आं भिडिअखौ शेयार खालामदोंमोन आरो लोगो लोगोनो मोनसे भाइराल आं फेसबुकआव भाइराल जानाय नुदों बेनि माखासे बाथ्राखौ सावरायनो थाखाय दिनै बे भिडिअखौ लाबोनाय जाबावबाय लोगोफोर मा जाबावगोन जोंनि बर' सिख्ला बर' हारिनि गेजेराव सानफ्रामबो भाइराल सानफ्रामबो हमजानाय बुजानाय सोरनो गोरोन्थि जालांखो ना बिमा बिफानिसो दाय ना गथ'फ्रानो बिदि जालांबाय ना मानि थाखाय बिदि जाजोबखो सानफ्रामबो साफा ओंखारलांबाय थायो सानफ्रामबो सानसेबो बाद गैया होननानै बुंजायो मानो बिदि जालांजोबखो ओरैबायदि दुखुनांथावना जालांगासिनो दा बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि दैदेनगिरिफोर दङब्लाबो दैदेनगिरिफ्रानो सामलायनोनो हागवाखै ओरैबायदि माने गेदेर दैदेनगिरिफोर दङ बर' फरायसा आफादफोर दङ बिथांमोनाबो माने दानि सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोखौ ओरैबायदि माने हमथानो हायि बायदि जालांबाय ओरैबायदि भाइराल जालांगासिनो सानफ्रामबो हमजानाय सानफ्रामबो बुजानाय बेसेबां बुजाबावनो बेसेबां मा खालामजाबावनो आरो बेसेबां थैलांनो बेफोरबायदि बिब्दिनो बर'फ्रा जोबलांगोन नामा लोगोफोर बे भिडिअ क्लिपखौ नायनानै ला नोंथां नैबे रुम होग्रायासो आंनि जायगाया दा नैबे रुम होग्राया न' लिंहरदो आदा न'बिनि गसां मोजां नोंनि पार्टनारा साबेसे दं लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअ क्लिपखौ नायनानै मा बुजिखो सिख्लाया जाहैबाय गसाइगावनि होननानै बुंनानै लादों आरो बिसोरो नुनायाव दाबसे हटेलाव दङ जौ फानग्रा बा रुम फानग्रा गोजा दखानाव दङ जाहैदों दा बेखौ सेंग्राफ्रा थांनानै नुहैनानै हमबाय आरो बिसोरखौ ओरैबायदि रागा जाखादों माने जायफ्रा हमदों बिसोरखौ ओरैबायदि रागा माने अरखे अरहा जाखादों आरो ओरैबायदि माने एकदम मा खालामगोन बिसोरखौ बुयोना मानो ओरैबायदि रागा ओमफ्राय दा बे समाव सिख्लाया बुंदों इसेबां गोसा सोबा नाङामोन खोमा रिंलायनाय नांगौबा बुजाय दा बाथ्राया बबे मोनसेया थार जागोन दा सिख्ला बुंनाया ना बिसोरखौ इसेबां एसे एनै बुनांगौ ना बुनाङा बा बिसोर रागा अरखे अरहा जालायनाया मोजां जादों ना गोरोन्थि जादों दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो दा जुदि आं खावलायदों बिथांमोना जुदि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्डबा बा सेंग्रा सिख्ला जुदि गोसो गोरोबलायनायब्ला गोसोथोलायनायबा बिथांमोनखौ बांद्राय सासन होआलासिनो हमनानै लांनानै न'खरनि बाहागिफोरखौ माने ज' खालामलायनानै हिन्जावसानिखौबो हौवासानिखौबो ज' खालामलायनानै बिथांमोनखौ सावरायनायनि गेजेरजों बिथांमोननि लाइनखौ मोजां खालामनो थाखाय बिथांमोनखौ माने गोरोबलायनानै होनांगौ जुदि गोसोथोलायनायबा सेंग्रा सिख्लाफोरबा जुदि हाबा जाखानाय गथ' गथाय गोनांफोरब्ला एसे बेलेग जायो जुदि सेंग्रा सिख्लाथारब्ला हले बिथांमोनखौ हमनानै लांनानै न'खराव लांनानै न'खरनि मानसिफोरजों बा न'खरनि बिमा बिफा गार्जेनफोरजों गासैजोंबो गोरोबलायनानै बिथांमोनखौ गोरोबनानै होनांगौ जाहाथे बिथांमोना इयुनाव जेबो जाया खैफोद जाहैया बा गावनि जिउखौ लाजिनायजों माबा मोनसे खालामनानै लाहैया बेफोरबायदि नाथाय बुजायालासिनो बिथांमोनखौ जुदि लासिंसिं खालामनानै बांद्राय जुदि सासन होयोब्ला गोरोन्थि जागोन जायफ्रा हमदों बिथांमोननि थाखाय गोरोन्थि जागोन जाय आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामदोंमोन जे बेफोरबायदि गोरोन्थिनि थाखायनो सासे सिख्लानि जिउआ 16 बोसोर बैसो सिख्लानि जिउआ बे जोंनि गामि खाथियाव जानाय बेफोरबायदि जायोब्ला दाया सोरनि थागोन दा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायदो दा बे भाइराल जानायनि सायाव नोंथांमोना मा खालामजानो लुबैयो बिसारखौ मा खालामजानो लुबैयो दा हमजानायाथ' हमजाबाय दा भाइरालखौबो खालामना होबाय आरो मोनसे खोथा जे हमदों आरो भिडिअ खालामनानै फेसबुकआव मानो होयो फेसबुकआव होनाय लोगो लोगो दुनियानि मानसियानो लोगो लोगो नुखायो ओरैबायदि भाइराल जाखायो फेसबुकआव होनाय लोगो लोगो इउटुबफ्राव होयोब्ला बांद्राय इसेबां भाइराल जाया बा इउटुबाव बबेबा भिडिअखौ ब्लगबो खालामखायो इउटुबा ओरैबायदि डेन्जार इउटुबाव माने गासैबो भिडिअखौ
माने सापर्ट खालामा बा आपल'डिं होआ भाइरेल खालामा जायबायदि भिडिअखौ भाइरेल खालामनांगौ खालामगोन नाथाय जानला मालाखौ इउटुबा भाइरेल खालामा जाय रेस्ट्रिकसन जाखायो रेस्ट्रिक्ट फैखायो बा चेनेला डेट जाखायो बेफोरबायदि नाथाय फेसबुक प्रफाइलाव हले ओरैबायदि भाइरेल जाखायो होनाय लोगो लोगो बेखायनो खावलायदों नोंथांमोना हमदोंब्लाबो फेसबुकआव बिदि भाइरेल खालामनानै होनाङा नांगौबा हमनानै लांनानै बुजाय रायलायनायनि गेजेरजों मोजाङै मोजां बिथांमोनखौ गोसोखौ मोजां लाखिनो थाखाय गोसोखौ सोलायहोनो थाखाय बिथांमोनजों मोजां रायलायनानै मोजां बुजायनानै सावरायलायनांगौ न'खरनि मानसिफोरजोंबो बेफोरबायदि बांद्राय अयथासार खालामनानै बुग्लिनानै बा लासिं सिं खालामनानै फेसबुकआव बिदि भाइरेल खालामनानै होनाङा लासिं सिं जायो थ' लोगोफोर आं दिनै बे आपडेटखौनो नोंथांमोननो होनो थाखाय दिनैनि भिडिअखौ लाबोनाय जादोंमोन जुदि भिडिअआव गोरोन्थि जाबोलायब्ला आंखौ अननानै निमाहा होदो लोगोफोर स' दिनैनि भिडिअआ बेनोसै थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो बिदिनो सानफ्रामबो लोगो मोनबाय थागोन लोगोफोर अननानै आंखौबो सापर्ट खालामलांबाय थादो भिडिअआ गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां उननि भिडिअआव लोगो मोनसिगोन लोगोफोर टाटा बाय बाय